थाजानाय नंलालै मोनामजोब्बाय ओमफ्राय नोंनि फिसालाया बहाथो दं साबायखर होगौमोन आङो आंनि सैल'नायखौ बासायनायनि थाखाय बारदै सिख्ला प्रडाक्शननि दिहुननायाव खैफोद मुंनि इपिक सिरिज टिजारखौ नुनो मोनसिगोन। बर' सावथुन मुलुगनि बाख्रिखौ फेहेरनाय फोजौखांनायनि थांखि आरो नोजोरखौ लानानै गोदान गोजाम गोबां महरगिरि आरो दिहुनगिरि बिथांमोना गोबां सुंद' सावथुन आरो सल' दिहुनबाय थानाय बायदिनो बारदै सिख्ला प्रडाक्शनाबो बे बोसोराव लानानै फैदों खैफोद मुंनि इपिक सिरिज टिजार। नरेश्वर नार्जारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय बे सिरिजआव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर थाख्लाय, जनाली बर' आरो मृदुल बर'खौ गाहाय आखुआव फाव खालामनाय नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बारदै सिख्ला प्रडाक्शननि इउटुब चेनेलनि गेजेरजों खैफोद मुंनि इपिक सिरिज टिजारनि अफिसियेल ट्रेलारखौ फोसावबाय। बै नोंखौ मोजां मोनो नोंसिनि न'नि मानसिफ्रा फैब्ला सानैजों जुजिना जयै फेजेनगोन। नों जेबो जानो मोननाय नङा बारसि। जोहा सानजों जुलि लाहैनांसिगौ। बोरैबा जुदि आंखौ आंनि न'नि मानसिफ्रा बेसिम नायगिरना मोनफैयो। आंनि गोसो बायदि नों जुलि जानो हादैसै। बेबायदि गरिब न'खराव माबायदि थानो हाखो? बिसोरजों गोना मोननाय नङा। गोसोफोरखौ साननांगोन आयै। आरो आबुं इपिक सिरिज अफिसियेल टिजारखौ फैगौ जुलाइ दाननि गिबि सप्तानि गेजेराव नुनो मोनगोन। बे खावरिया न' बारा थाजानाय नंलालै मोनामजोब्बाय ओमफ्राय नोंनि फिसालाया बहाथो दं साबायखर होगौमोन आङो आंनि सैल'नायखौ बासायनायनि थाखाय।